बेनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन थ' बिथांनि न'आव थांनाय जासिगोन दायो दसेनि उनाव ना दा गोबावनिफ्राय माने थ' साननैसो जाबाय आंनि माने बे 100K चेनेलाव आङो भिडिअ बानायथ'वाखैमोन आरो ना माने एसे प्रब्लेमबो जादोंमोन नालाय बेनिखायनो आङो दा बे भिडिअखौ माने मोनसे फिसा आपडेट होनो बायदिसो जादों आरो ना माने बि-बयआ नोंथांमोनाथ' सिनायखायो बि-बयखौ स' बि-बय बिथाङा जोंहानाव फैगासिनो दं आरो ना बेनिफ्राय आङो बेनि थाखायनो बेदर लानो फैदोंमोन बेनिफ्राय जोंनि खाथियावबोथ' दा गैला माने टाउनावबो गैया दा दिनै शिव जात्रि नालाय स' बेनिखायनो बेक साइडआव हाजो दं जा 6 किल'मिटार गोजान फैदों आरो ना जों बेदर लानो थाखाय माने हाजो खनायावसो स' बेफोरबायदिनो दा दसे थानानै जों बि-बयजों आङो भिडिअ बानायगोन आरो ना मोनसे ओरैनो माने मिट खालामनायनि स' गोबाव सम जाबाय माने बेजों खालि रायलायनोल' मोन्दों नाथाय बेफोरबायदि रियेलाव खेबसेबो लोगो मोनाखैमोन आरो ना बि-बयजों स' बिथांजों आङो दा माला सफैगोन बेखौ आङो सानगासिनो आरो ना बिथाङा मोनसे जायगायाव दङ दा बेनिफ्राय दसे थानानै दा मोनाफ्रावसो सफैगोन नामाथाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथाङा माने गावनि BMW जोंसो फैदों आरो ना इसेबां गोजाननिफ्राय जादोला बि-बय बिथांजोंथ' हाखायानो रावबो स' बिथाङासो हासै आरो ना BMW सालायबाय थानो इसेबां गोजाननो स' जेखि जादोला बिथाङा थाब सफैबाथाय मोजां जागौमोन आरो ना नाथाय थाब सफैनाय नङा एसे लेट जानानै फैगोन मोनाफ्राव सफैगोन आरो ना स' बेनि आङो भिडिअ बानायगोन आंनि माने सेकेन्ड चेनेलाव आपल'ड खालामनो हानाय आरो ना आंनि ब्लग हिसाबै बेखौ स' नोंथांमोना सेकेन्ड चेनेलाव जेब्ला होगोन आङो नोंथांमोना बे चेनेलावबो आपडेट खालामनो होखागोन स' सेकेन्ड चेनेलाव नायबानो जाबाय आरो ना भिडिअखौ